थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ दिनै BTC सरकारानो दिनै बेखौ होनो हानायनि जितु केमथा दं CSB नि गेजेरजों दिनै माखासे समाव जों माने BTC नि गेजेराव बेखौ जों माने बोर्ड जितु बोर्ड दंमोन जोंहा माने एग्जाम बोर्ड बे एग्जाम बोर्डखौ दिनै बिथांमोना माने दिनै सिफायना लानाय कमन रिक्रुटमेन्ट बोर्डनि गेजेरजों जितु बिथांमोना होनो नागिरदों दिनैसिमबो बिथांमोना बेखौ खालायनो हायाखै आरो खावलायदों जे बर्तमान दिनैनि तारिखाव जे BTC सरकारा फैसाफोरखौ बेसेबां लाबोनो हागोन होननानै जों सोंदों जे जुदि माने बे बोसोरनि जुदि 22-23 जितु बोसोरनि जितु बाजेट 722 कोटिनि गेजेराव बेसेबां फैसा लाबोनो हागोन होननानै जों सोंदोंमोन दिनैसिम बिथांमोना गरसेबो थाखा दिनैसिमबो लाबोनो हायाखै फैसाया जोंहा फैयाखै दा जोंनि थाखाय BTC रायजो राजानि थाखाय दुखुनांथावा बेनो जे बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो फैसा लाबोनानै मावनो हायाखै जों बोरै डेभेलपमेन्ट जागोन ओंखायनो जों खावलायदों BTC नि जों लुगैदोंमोन बिथांमोनखौ जे मोजां खामानि मावजानो दिनै सरकाराव दं बिथांमोना पावारखौ लानानै सालायनांगौमोन दिनै बिथांमोना बेखौ सोङोब्ला BPF खौ 17 बोसोरनि खोथाखौ बुङै बुङै बिथांमोना एरायनानै थानो नागिरो एबा मा मावदों बेखौ बिथांमोना कुइसन खालायबाय थानो नागिरो खिन्थु BPF आ मा मावदों बेखौ बिथांमोना बुंनायनि अधिकार गैया दिनै जे सिस्टेमखौ लाबोनानै दिनै BPF आ दिनै सरकार सालायनानै 17 बोसोरनि गेजेराव गोबां ओनसोलाव उन्नयन खालायदों बिथांमोना नुसेयावबो नुवाखै खोनासेयावबो खोनायाखै साखरिनि खोथा बुंदोंमोन जे दिनै जोङो नोंथांमोना जे इलेक्सनाव न'खर साखरि होनायनि खोथा बुंदोंमोन दिनै मानो मावफुंनो हायाखै बिथांमोना बेखौ इलेक्सननि मोनसे स्ल'गानसो होननानै बुंनानै एरायनानै थांनो नागिरदों मैया जोंहा उत्तम सेसन मोनसे BTC आव एसेमब्लि जानानै थांबाय बे एसेमब्लि जाना थांनायनि गेजेराव जोङो गोबां BTC सरकारनियाव जेरैबायदिहै सावरायनो जोंनो मोनसे परिबेक होनांगौमोन बिथांमोना जों थोजासे जों मोनाखै मात्र जों पइन्टआ गासै 8टा कुइसननि सायावल'सो सावरायनाय जादों दा बे कुइसननि गेजेराव जों सावरायनायनि गेजेराव जों मोनदांदों जे बर्तमान BTC गभर्नमेन्टखौ जों खावलायदों जे मा बर्तमान BTC सरकार हिसाबै बे आसाम सरकाराव जितु थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड बे पस्टखौ लानानै जोङो बुंदों जे स्टेट गभर्नमेन्टआव दिनै थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ लानानै अलरेडि बिथांमोना एग्जाम फाथिनानै दिनै माखासे एपइन्टमेन्ट होनोल'सो बाखिसै दा BTC आव माखासे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड दिनै पस्ट खालि जानानै दं दा बिनि सायाव BTC गभर्नमेन्टआ मा डिसिसन लादों होननानै जों सोंदोंमोन नाथाय बिथांमोना दिनैनि तारिखाव बुंनो नागिरदों गोदानहै जोङो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ एग्जाम फाथिनानै जुदि बिथांमोना एपइन्टमेन्ट होनायनि खोथा बुंदों खिन्थु जों नुदों दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जितु माखासे बेहाय लेटार फैदों बे लेटारनि गेजेराव जों स्पष्ट जादों दा बिथांमोना कमन रिक्रुटमेन्टनि गेजेरजों दिनै BTC आव माखासे पस्ट खालि दं जोंहा दिनै बेहाय जों नुदों जे BTC सरकारनियाव माखासे पस्ट खालि दं ग्रेड 4 आव गासै 145 पस्ट खालि जानानै दङ बेहाय आरो ड्राइभार पस्टआव दङ 36 आरो बेहाय गासै ग्रेड 4 आव दङ गासै 1972 आरो बेहाय गासै ग्रेजुएटेडआव गासै बेहाय 372 टोटल 2525 पस्ट खालि दं दिनै बिथांमोना बेखौ जों सोंदों बेखौ माला बिथांमोना बे एग्जामखौ फाथिनानै जे बे पस्टखौ माला फुलफिल खालायगोन होननानै सोंनायाव बिथांमोना टाइमनि खोथा लाबाय थादों बिथांमोना दिनैसिमबो बेखौ स्पष्ट बुंनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना BTC बासिनि थाखाय दुखुनांथावना दिनैसिमबो बेखौ बिथांमोना मावनो हायैया ओंखायनो जों बिथांमोननि सायाव बुंनो आरो दिनैनि तारिखाव बे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ दिनै BTC सरकारानो दिनै बेखौ होनो हानायनि जितु केमथा दं CSB नि गेजेरजों दिनै माखासे समाव जों माने BTC नि गेजेराव बेखौ जों माने बोर्ड जितु बोर्ड दंमोन जोंहा माने एग्जाम बोर्ड बे एग्जाम बोर्डखौ दिनै बिथांमोना माने दिनै सिफायना लानाय कमन रिक्रुटमेन्ट बोर्डनि गेजेरजों जितु बिथांमोना होनो नागिरदों दिनैसिमबो बिथांमोना बेखौ खालायनो हायाखै आरो ओमफ्राय बिनि गेजेराव जों सोंबावदोंमोन जे दिनैनि तारिखाव जे BTC आव माखासे ट्रिप होननाय मोनसे NGO नि गेजेरजों बिथांमोना दिनैनि तारिखाव बे ट्रिप होननाय मोनसे NGO खौ दिनै लाबोनानै बिथांमोना दिनै मा खामानि मावहोनो नागिरदों बेखौ जोङो सोंनो नागिरदोंमोन दा बेखौ जों बिथांमोना स्पष्ट होनो हायाखै मानोना बेहाय जों नुदों बे ट्रिप होननाय मोनसे NGO खौ दिनै बिथांमोना लाबोनानै टोटेल बिथांमोना सेलारि हिसाबै माखासे मानसिफोरनो दिनै सेलारि होदों जायफोर बेहाय दिनै खामानि मावफैदों बिथांमोननि गेजेराव 1.5 लाखहालागै मासाव 1.5 लाखहालागै बिथांमोना सासे मानसिनो सेलारि होनानै दिनै बिथांमोना खामानि मावहोदों दा बिनि रिजाल्टआ मा बिनि रिजाल्टखौथ' जों मोनाखै
बे रिजाल्टखौ दिनै रायजो राजानो फोरमायना होनो हायाखै बिथांमोना गासै बिथांमोननि जिथु बेहाय होनाय दं गासै बिथांमोना बिटिआर डेभेलपमेन्ट फल' बिनि बिथांमोना बे माखासे बेयाव गासै 22 जन ब्लक लेभेलाव बिथांमोना 63 जन गासै बिथांमोना सासे सासेयाव 65,000 20,000 बेबायदि टटेल होनानै बे ट्रिपनि जिथु टीम बे ट्रिपनि टीमखौ बिथांमोना दिनै जिथु मोनसे सेलारि होदों बे सेलारिया गासै माने 36 लाख मान्थलि बिथांमोना दिनै बिटिसि रेभिनिउनिफ्राय दिनै बिथांमोननो होबाय थादों दा जुदि मान्थलि जुदि 36 लाख दिनै बिथांमोना जुदि बे होयोब्ला दिनै जोंनाव माखासे बे फिक्स पे जायफोर दिनै मावबाय थादों बिथांमोनखौ दिनै जों सेलारि बिटिसिनिफ्राय दासिमबो सेलारि होनो हायाखै होननानै बिथांमोना जोंनो बुंबाय थादों दा बिथांमोना बाहेरानिफ्राय फैनानै दिनै बिटिसिआव मा रिजाल्ट होनो नागिरदों मा मावनो नागिरदों जों स्पष्ट नङा बेखौ जों रायजोनि गेजेराव माने मेसेजखौ होनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदोंमोन दिनै बिथांमोना दासिमबो क्लियारलि होनो हायाखै बे जोंनि थाखाय मोनसे बिटिसिनि थाखाय बिटिसि रायजोफोरनि थाखाय जोंहा मोनसे माने साननो गोनां जे बर्तमान जे बिटिसिआव सरकारा जे बिथांमोना बे खामानिखौ रायजोनि लुगैनाय बायदि मावनो हायाखै बेखौ जों नुदों आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै निपकन होननाय मोनसे बिथांमोना लाबोनानै बे निपकननि थ्रुयै माखासे खामानि मावदों बेबो गोबां मान्थलि 21,000 करै बिथांमोन 21 लाख करै बिथांमोना दिनै मान्थलि खरसा खालामदों बेफोरखौ नायोबाथ' फैसाफोरखौ जितु बिटिसिनि जितु रेभिनिउ बे रेभिनिउआ जेरैबायदि जों लुगैदों बेबायदि जायाखै बिथांमोना जायनो होनांगौ होआखै अबेबा मोनसे बाहेरानि एनजिअफोरखौ लाबोनानै बिथांमोना खामानि मावदों जायफोर फिक्स पेआव दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोना मोनाखै आरो जोङो खावलायदों जे बर्तमान दिनैनि थारिखआव जे बिटिसि सरकारा फैसाफोरखौ बेसेबां लाबोनो हाखो होननानै जों सोंदों जुदि माने बे बोसोरनि जितु 22-23 जितु बोसोरनि जितु बाजेट 722 कोटिनि गेजेराव बेसेबां फैसा लाबोनो हाखो होननानै जों सोंदोंमोन दिनैसिम बिथांमोना गरसेबो थाखा दिनैसिमबो लाबोनो हायाखै आरो बेसेबां खामानि दिनै सेंसन खालायनो हाखो होननानै जों सोंदोंमोन बिथांमोना दासिमबो खामानि मोनसेबो सेंसन खालायनो हायाखै अब्ला थांनाय बोसोरनि जितु बाजेट थांनाय बोसोरनि जितु खरसा बिथांमोना दिनैसिमबो थारमाने इउटिलाइजेसन सार्टिफिकेटखौनो होनो हायाखै नंखायनो फैसाया जोंहा फैयाखै दा जोंनि थाखाय बिटिसि रायजो राजानि थाखाय दुखुनांथावा बेनो जे बिथांमोना दिनैसिमबो थाइसेबो फैसा लाबोनानै मावनो हायाखै जों बोरै डेभेलपमेन्ट जागोन नंखायनो जों खावलायदों बिटिसिनि जों लुगैदोंमोन बिथांमोनखौ जे मोजां खामानि मावजानो दिनै सरकाराव दं बिथांमोना पावारखौ लानानै सालायनांगौमोन दिनै बिथांमोना बेखौ सोङोब्ला बिपिएफखौ 17 बोसोरनि खोथाखौ बुङै बिथांमोना एरायनानै थानो नागिरो बिपिएफआ मा मावदों बेखौ बिथांमोना कुइसन खालामबाय थानो नागिरो खिन्थु बिपिएफआ मा मावदों बेखौ बिथांमोना बुंनायनि अधिकार गैया दिनै जि सिस्टेमखौ लाबोनानै दिनै बिपिएफआ दिनै सरकार सालायनानै 17 बोसोरनि गेजेराव गोबां ओनसोलाव उन्नयन खालामदों बिथांमोना नुसेयावबो नुवाखै खोनासेयावबो खोनायाखै नंखायनो आं खावलायदों जे बिथांमोना बिपिएफखौ 17 बोसोरनि नाम गुनै गायै बुङै बिथांमोना दिनै माखासे खामानि मावनायनिफ्राय फेलियरखौ बिथांमोना गावसोर फोरमायनानै लाबाय थादों नंखायनो जों खावलायदों जे भैरबखुन्द जिथु ब्रिज बिथांमोना दिनै NEC-निफ्राय जिथु फैनाय बे स्किमखौनो बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों फैनाय होनना बुंदोंमोन बे मिसा जों बे एसेम्ब्लिनि गेजेरजों बिथांमोनाव सोंनानै मोनबाय जे बिटिआर सुक्तिजों खुनु लिंक गैया बेखौ बिपिएफनि दिनावनो जोंहा मानगोनां माने रिहन दैमारि बिथाङा मोनसे समाव माने मन्थ्रिमोन बे मन्थ्रि थानाय समावनो गासैबो एस्टिमेट डिपिआर बेखौ गासैबो प्रप'जाल हरखानानै बे माने सेंसनल' जानो बाखिसैमोन दिनै बिथांमोना बेखौनो गावसोर मावदों होननानै दिनै क्रेडिट लालाबायनो नागिरदों दा नंखायनो जों खावलायदों बिथांमोना खालि क्रेडिटल' लानो नागिरो जेबो मावनो हायाखै आरो बिनि गेजेराव जों मोनसे कुइसन खालायबावदोंमोन जे बिथांमोना जिथु प्रतिश्रुति होदोंमोन इलेक्सन समाव रायजोनि गेजेरावथ' बिथांमोना मिसा खोथा बुंदोंमोन साखरिनि खोथा बुंदोंमोन जे दिनै जोङो नोंथांमोना जे इलेक्सनाव न'खर साखरि होनायनि खोथा बुंदोंमोन दिनै मानो मावफुंनो हायाखै बिथांमोना बेखौ इलेक्सननि मोनसे स्ल'गानसो होननानै बुंनानै एरायनानै थांनो नागिरदों आरो जों बुंबावदोंमोन जे बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरि होगोन होननानै नोंथांमोना जिथु इलेक्सननि समाव जिथु रायजोनो प्रतिश्रुति होदोंमोन दिनैसिमबो जों नुनो मोनाखै दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोना साबैसे माने सेल्फ हेल्प ग्रुपनो बे 75,000 थाखाखौ होखो होननानै जों बिथांमोननाव कुइसन खालायनायाव दिनै बेखौ बिथांमोना स्पष्ट बुंनानै लाबाय बे जोंनि इलेक्सननि मोनसे जास्ट बुंनांगौखाय जों बुंदों बेखौ जों माने सरकारनि गेजेराव बे नियम सरकारनि सालायनायनि गेजेरजों बिथांमोननो 75,000 थाखाखौ जों होनो हाया बे माने फान्ड गैया होननानै बिथांमोना गावसोरनो मानगोनां जोंहा बिटिसिनि
डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिखौ स्पष्ट बुंबाय थारमाने बिथांमोना नंखाय खोथा बुंदों बे मिसा खोथा बुंदों बे प्रुफ जाबाय नंखायनो जिथु बिथांमोननि सरकार सालायनाया जे फेलर रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंनानै दिनै बिथांमोना जिथु मोनसे खोथा बुंलाबाय थादों बांसावलाबाय थादों बे गासिबो नंखायनो जों दिनै रायजोनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथांमोना बे गभर्नमेन्टआ दिनैसिमबो मोजां सरकार सालायनो हायाखै रायजो राजानि मोजां खामानि मावनो हायाखै बे खोथाया स्पष्ट जानानै थाबाय बिथांमोना हाजारखि बाहेरायाव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै बुंबाय थायाथों मानो जे बर्तमान जिथु रियेल जोंनो जिथु डकुमेन्टस आखारै जों मोनफा मोनफा जों बिदों स्टार्ट कुइसन जों बिदों आनस्टार्ट कुइसन बिदों बिथांमोना दिनै थगायनो हाया जे बुंनो हाया जे बिटिआरआव दिनै बिथांमोना मा मावदों मा मावाखै बुंब्ला बिथां तथ्य आखारै बुंनो हाया गासिबो बिथां मावगासिनो दङ जों खालायगासिनो दं होननानै बुंबाय थादों खिन्थु प्रेक्टिकेलि दिनैसिमबो रायजो राजाफोरनो बिथांमोना जि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो जि बाथ्राखौ होदोंमोन बिथांमोना दिनै प्रेक्टिकेलाव खामानि मावनो हायाखै बे जे फेलर जानानै दं दिनै माखासे सेन्ट्रेल स्किम दं माखासे स्टेट स्किम दङ बेफोरखौ दिनै डेभेलपमेन्ट ब्लकनि थ्रुयै जेरैबायदि मावनांगौमोन बिथांमोना मावनो हायाखै दिनै MCLA बुं माखासे लामा दालांखौनो बुं माखासे माने सोलोंथाइनि बिथिङावनो बुं गोबां बिथांमोना नंखाय खोथा बिराद बुङो मानोना दिनै जों बे 2 बोसोर बिथांमोना सरकार सालायनाया 2 बोसोर दिनै आगान होबाय दा 2 बोसोरनि गेजेराव जों नुदों जेसांनिखि फान्ड लाबोनानै खामानि मावनो हानांगौमोन दिनै बिथांमोना हायाखै लामा मोनसे गोदान जायाखै दालां मोनसे गोदान जायाखै दा बिथांमोना खालि BPFखौ बुङै एरायनानै थानो नायब्ला जानाय नङा नंखायनो रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय बुजिनो हाबाय मैया एसेम्बलिनि गेजेरजों बे गोदान बाजेटखौ जे बिथांमोना थाइसेबो लाबोनो हायाखै आरो बिथांमोना लाबोनो हायो आरो बिथांमोननि फेलर सारमोननि जिबायदि नुबाय थानो मोनदों मोननै दलजों UPPL सरकाराबो BPFखौ सोमखारियो आरो BPFआबो UPPL सरकारा थारैनो बेबायदिबा जोंनि बर'आ खावसेयै डेभेलपखौ लाबोनो हागोन ना सार जोंथ' दिनैनि दिनाव जों BPF हिसाबै दिनै जों अपोजिशनाव दङ अपोजिशननि रुलानो जाहैदों रायजो राजानि खामानिखौ गभर्नमेन्टआव थानायफ्रा मावनांगौ गभर्नमेन्टआव थानाया मावनो हायाब्ला जों रायजो राजानि गेजेराव जों आसि दिन्थिना होनाया जोंनि खोथा नंखायनो जों बुंगोन जे रुलिंआव थानाय जायफोर बिथांमोना दिनै दं मावनो हायैखौथ' जों मावनो हायाखै होनखानांगोन मानोना बिथांमोना फेलरखौ जों फेलर होनांगोन दिनै बिथांमोना दिनै BPFखौ जुक्ति आखारै बुंनायनि जेबो खोथा गैया मानोना जोंहा दिनै रुलिंआव गैया दिनैसिमबो बिथांमोना जों सासे माने मोनफ्रोमबो समाजनि सासे रिप्रेजेन्ट हिसाबै दिनै जोंनो खामानि मावनो बिथांमोना स्कप होखायाखै दिनैनि तारिखाव 2 बोसोर आगान होबाय 2 बोसोराव दिनैनि थाखाय जोंनो जोंनि समस्तिनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना जोंखौ जेबो स्कप होआखै जेसेबां फान्ड फैदों बेसेबां फैदों बिथांमोना गावसोरनो लानाय मावदों दिनैसिमबो बे प्रपारलि दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखै आरो नंखायनो दिनैनि तारिखाव रायजो राजाफ्रा स्पष्ट जानाया मोजां जे दिनै रुलिंआव थानायफ्रा जे दिनै जेबो मावनो हायाखै बेखौ नोंथांमोना क्लियार जानाया मोजां दङ अपोजिशन हिसाबै जों अपोजिशननि रुलखौ लाखादों जों बुंखादों जे बर्तमान मा खालामबाय थादों बिथांमोना बाजेटआ बेसेबां फैनांगौमोन आरो फैदोंब्ला मानो खामानि मावनो हायाखै बबे स्किमखौ लानानै दिनै बिथांमोना बेस्थ जानानै दं बे स्किमा प्रपारलि इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै बेफोरखौ जोंहा सोंनायनि दिनै जोंहा रायजो राजानि गेजेराव सोंनानै जोङो रायजो राजानि गेजेराव फोरमायनाया जोंनि माने अपोजिशननि रुल आरो बेखौ जों लागासिनो दं आरो बड'लेण्ड सोमावसारनाय बेखौ बिथांमोना राजनितिक गाब होनो नागिरदों मानोना दिनै बिथांमोननि जुदि फेलर जे प्रुफ जादों बिथांमोना जे सरकारखौ मोजां सालायनो हायाखै बे प्रुफ जादों दिनै BTR सुक्ति जानाया बारा गोबाव जायाखै जों साफ्रोमबो मिथियो नङा होमबा 2020आवनो जों BTR सुक्ति जादों सुक्ति जानाय लोगो लोगो दिनै रायजो राजाखौ बयखौबो लानानै डेभेलपमेन्टनि खोथा मावनांगौमोन बिथांमोना रुलिंआवनो था अपोजिशनावनो था गोबां लाइमोनफोरखौ बिथांमोना लानानै बेस्थ खालायनो हानांगौमोन दिनै बिथांमोना फेलरनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा लुगैनाय बायदि बे BTR सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना दफाफोरखौ मावफुंनो हायाखै जायनि थाखाय बे बड'लेण्ड आन्दलना जे बुनसुआ सोमावसारदों बुनसुनि गेजेरजों जादों बे नङा दिनैनि तारिखाव बड'लेण्ड आन्दलना खै बोसोर जाखो एबसुआ खै बोसोरनिफ्राय आन्दलन खालायबोखो NDPआ खै बोसोरनि थाखाय आन्दलन खालायबोखो बे बिथांमोना दिनैनि जाब्रबनाय बायदि बुनसुआ दिनै जे गोदान जे आन्दलन खालायदों बुनसुआनो खालायदों बे बुंबा जानाय नङा बे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि गोरबोआव दिनै जायगा मोनखाजोबनाय बड'लेण्ड होनबानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनसे जांख्रिखाङो दिनै बुनसुआ दिनै मोनसे सिमां नुदों जे BTRनि गेजेरजों फुलफिल जायाखै साननाय हनाया ओंखायनो दिनै बुनसु होननाय संगठना मोनसे आलादा बुस्थु बे सात्र मोनसे संगठन जन्म जादों बे BTCआव थानाय बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि थामोनथाय अधिकार राजनितिक अधिकार
माने गासैखौ बिथांमोना दिनै लानानै मोनसे जांख्रिखांनो दिनै बिथांमोना ओंखारबोदों बे बिथांमोननि दिनै बनस'आ मोनसे जे आन्दलन खालायदों बेहाय दिनै माने बिपिएफ बा बेहाय मा दायनिगिरि जानो बिथांमोनजों रायलाय सरकाराव दं बिथांमोना मा जेंना जादों मा जेंना जायाखै बिथांमोना बुं दिनैनि थारिखआव प्रमद बर'आ बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों गबिन्द बसुमतारिया दिनै बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों आं बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों बा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बबे बेकग्राउन्ड फैदों साफ्रोमबो आन्दलन मोनसे आन्दलनखारि मोनसे माने संगठननि बेकग्राउन्डनिफ्राय फैजोबनाय गोजा दिनै जे सोरबा आन्दलन खालायनायखौ दिनै जे बिपिएफ बेखौ जन्म होदों बा गुबुना जे जन्म होदों बेखौ बुंनानै एरायना थाबा जानाय नङा बिथांमोना समायसाजों मोगा मोगि जानांगोन बनस'आ दिनै सेपारेट स्टेटखौ लानानै गोदानै मोनसे जांख्रिखांदों दिनै बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा मावनो नागिरदों मा थानो नागिरदों रायजो राजाखौ बिथांमोना दिनै रायजो राजानि गेजेराव स्पष्टयै फोरमायनो हायाखै मानोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे मोननाय दफाफोरखौ बिथांमोना दिनै मावफुंनो हायाखै बरंस बिटिसिआव मोनखानाय माखासे पावार कनस्टिटिउसनेलि नोंनो होखानाय अधिकार बे अधिकारफोरखौ दिनै बिथांमोना लानानै जितु जोंनो बिटिसिआव 40टा ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै होखादोंमोन बे 40टा ट्रेन्सफार साबजेक्टखौ दिनै बिथांमोना प्रपारलि मावनो हायाखै जायनि बेलायाव दिनै जोंनो माने डिसिनो माखासे पावारखौ होनानै दिनै मनिटरिं खालायनो होदों बिसोरो सुपारभाइज खालायनो होदों जायनि थाखाय माखासे बिउरोक्रेसिफ्रा दिनै बिउरोक्रेसि आरो दिनै जोङो बे माखासे बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमजों एसे सिङाव माने डिसि आरो बे बिटिसिनि जितु माखासे अफिसारफोरजों खामानि मावनायाव जितु गोनो गोथो जालायबाय थादों सोर बबेखौ मावगोन सोर बबेखौ लागोन नंखायनो आङो बेखौ सोंदों जे मैयाबो आं सोंदोंमोन एसेमब्लिनि गेजेरजों डिसिआ दिनै बिटिसिनि सेक्रेटारि हिसाबै जुदि नोंथांमोना बेखौ एपइन्टमेन्ट होबायब्ला बेखौ नटिफिकेशननि गेजेरजों दिनै बिथांमोननो जुदि अथराइज जुदि अर्डार होबायब्ला जे मा खामानिखौ नायगोन बिटिसिनि जुदि मोनबा दिनै तामुलपुरखौ लानानै मोनबा जिल्ला जाबाय बे मोनबा जिल्लानि डिसिआ जुदि बिटिसिनि सेक्रेटारि जाबायब्ला बबे डिपार्टमेन्टखौ नायगोन सासे मानसिया जुदि 40टा डिपार्टमेन्टखौ नायजोबनांगौ जायोब्ला दिनै बे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थानाबाथ' जानाय नङा माखासे नों बिटिसिनि सोमोन्दै दिनै माने डाइरेक्टरफ्रा दिनै मा मावगोन बिथांमोननि खामानिया मा आरो बिथांमोना रिपर्टखौ सोरनो साबमिट खालायगोन बिथांमोना बुंनो नागिरो जोङो दिनैनि थारिखआव माने डिसिखौ फुल फ्लेजेड खामानि मावनो होआखै फुल फ्लेजेड जों अर्डार होआखै होनना बुंदों प्रेक्टिकेलाव मा ओंखारदों दिनैथ' गासै दिनैनि थारिखआव खामानि मावनो गोनो गोथो कनफिउज गाइडलाइना क्लियार नङा 17 बोसोर बिपिएफआ जेरैबायदि मोनसे क्लिन जेरैबायदि मोनसे साफायै दिनै खामानि सरकार सलायबोबाय बेखौ दिनै रायजो राजाफ्रा बेखौ नङा होनना बुंनो हाया जथेस्थ' उन्नति जादों दिनै बिथांमोना 2 बोसोराव दिनै बे मोनखानाय अधिकारखौनो गोनो गोथो बेले बेजे खालायना लानायनि थाखाय डाइरेक्ट माखासे बुस्थुआ जोंनि गेजेराव डेभेलपमेन्टआ थाबथाना थादों ओंखायनो बिनि दायनिगिरियाथ' दिनै रुलिंआव थानाय दायनिगिरियाथ' बे प्रमद बर' बिथाङानो जागोन मानोना बिथाङा दैदेननो रोङाखै दैदेननो रोङैनि थाखायनो सिस्टेमा दिनै गोनो गोथो जानायनि थाखाय डेभेलपमेन्टआ थाबथादों ओंखायनो जों बुंनो नागिरनाय बिसोर बिटिसिखौ दिनै बिथांमोना फानबाय बिटिसिनि अधिकारा दिनै बर'नि गेजेराव बा बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव जेरैबायदि थानांगौमोन जेरैबायदि खेमथा लानानै दिनै बे बिटिसिखौ सालायनांगौमोन बिथांमोना सालायनो हायिया रोखा जानानै थादों आरो जेब्ला प्रमद दे नंगौ जे बड'लेण्ड जेब्ला प्रमद बर'नि दैदेननाय बा एनडिएफबिआ जयै मोनसे आन्दलन खालायबाय थादोंमोन बनस'आ बबाव गोमाना दंमोन होननानै बिथांमोना दिनै बुंनो नागिरदों बे समाव साफ्रोमबो बनस'नि दैदेनगिरियानो जा साफ्रोमबो माखासे दिनैनि थारिखआव जि आन्दलनाव बारसोमनो नागिरदों बे एबसुनि दैदेननाय आन्दलनाव गासिबो ओंखारदों लिडारशिपआ जिथु प्रमद बर'आ लादोंमोन प्रमद बर'खौ लानानै दिनै बयबो बिसास खालायना दिनै आन्दलनाव साफ्रोमबो बारसोमदोंमोन बेहाय बिथांमोना दिनैहाय बथैना थादोंमोन होनबाथ' जानाय नङा बिथांमोना नुवाखै नामा आन्दलनाव सोर ओंखारदों सोर ओंखाराखै बिथाङा जेब्ला राजा लामायाव ओंखार होनबानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा लोब थांनानै राजा लामा जोबथा हैफादोंमोन दिल्लीयाव जेब्ला धरना खालायनो थांदोंमोन बे समाव धरनायाव खालायनो थांफादोंमोन बे समाव दिनै प्रमद बर'खौनो बिसास खालायनानै प्रमद बर'मोनखौनो माने बिसासाव लानानै दिनै एनडिएफबिनि माखासेफोरखौ बिसासाव लानानै रायजो राजाफ्रा दिनै आन्दलनाव ओंखारबोदोंमोन दिनै बिटिआरनि गेजेरजों दिनै बर' रायजो राजाफोरनि साननाय हनाया जाफुङैनि थाखाय दिनै गोदानै मोनसे आन्दलन खालायनो नागिरदों बेहायथ' बिथांमोनखौ ब्लेम खालायनानै थानो नागिरबाथ' जानो समस्याया मा जादों दिनै सरकाराव दं बिथांमोना लेंहरना सावराय बुं दिनै बनस' आन्दलनखारि बा बनस'नि जेंनाया मा जादों बनस'आ मा खालायनो नागिरदों बेखौ लेंहरना सावराय दिनै बेखौ बनस' जन्म जानायखौ बिपिएफखौ दाय होनानै एरायना थानो नागिरबाथ' जानाय नङा राजनितिक गाब होनानै दिनै गावसिनि दायखौ गुबुनाव जाबसिना होनो नागिरबाथ' जानाय नङा सरकाराव सोर दं
बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों गासै जेंनाखौ मोगा मोगि जानांगौ बिथांमोनानो दिनै जोंखौ दिनै बिपिएफआव दिनै थानाय माखासे अपोजिशननि माने MCLA गासै अपोजिशनाव थानाय MLA फोरखौ बा बिपिएफ राजनिति दलखौ बिथांमोना गाब होनानै बिसोरनो खालायजोबदों बिसोरनो मावजोबदों होननानै एरायना थाबाथ' जानाय नङा थारमाने प्रमद बर'नि मोनफ्रोमबो खोथायानो गावखौ माने एरायनानै थानायनि बाथ्रा बुंनो नागिरदों बेहाय जों नुनो हादों बेखौनो बुजिनो हादों बेखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय आरो जे प्रमद बर'आ जे सासे दैदेनगिरि हिसाबै दिनै गावखौ इस्टाब्लिश खालायनो हायाखै पावार मोननानैबो पावारखौ लानानै दिनै गभर्नमेन्ट सालायनो हायाखै बे गासिबो रोखा जाबाय बेखौनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायबानो जाबाय आरो